हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथां बयबो मोजाङैनो दं आरो लोगोसे आंबो मोजाङैनो दं दिनै बे समाव आरोबाव मोनसे दुंहाव थासारि बा मोनसे गरम बाथ्रा गरम बांसिनख्रुइ गरम जालांनाय बाथ्रानि सायाव जों सावरायनो लादों बे समाव जेनोखि जाथाया जाना थांबाय मैयानि भिडिअखौ नोंथांमोना नायखाबाय जानांगौ गुवाहाटीनि जाथाय बे जाथायनि बागै जों बे समाव सावरायनो लादों तो बिदिबा भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोना मोजाङै माबादि जालांदों जाथाया दासान्दि बेखौ नोंथांमोना बुजिनो मोनगोन आरोना मा अबस्थायाव सोलिगासिनो बिथांमोन बादि उन्दै मानसिफ्रा बेबायदि गुवाहाटीयाव फैनानै गाव हारसिं बेफोर खामानिखौ मावनो थाखाय बिथांमोना गोहो गैया आरो सोलो गैया नाथाय बिथांमोननि आन्दोआव गुबुन मानसिफोर दंथारो बेखायनो जोङो बिसोरनि आन्दोआव थानाय मानसिफोरखौ हमनानै साजा होनांगोन मानोना बे खामानिया मोजां नङा ना मा बुङो मा गामि जोंना गवालपारानि ओमफ्राय बे हिनजावसाफोरखौ नोङो साप्लाय हरनायावनो बेसेबां मोनो खिथा सैथो हारसिंना बेसेबां मोना इसोरखौ सिनायो नालाय आङो लोगो मोनदों नालाय ओमफ्राय हरदों आरो माना 15,000 फैसाखौ सोर बिनाय बेसो बिदोङो नों मोनलिङा नङा बे खोन्थाबाय नालाय ओमफ्राय बुंनानै हरबाय आङो ओमफ्राय सासे हिनजावसाखौ नोङो लोगोआव लाफानानै मा बरबाद खालायखो नोङो हिनजाव थाखानानै हा मा गामि खिथा गवालपारा लखिपुर फारसेना खिथा दे नोंनि नाम साम आंनि नामा कर्मजित ब्रह्म आफानि नामा नामा मुन्ना ब्रह्म होनो बिकास ब्रह्म आफानि नाम नोंनि आफानि नाम बिकास ब्रह्म गामि साम बेफोरबादि उन्दै गथ'फोरजों पार्टि खालामनाय फट' आरो माखासे भाइरेल जालांनाय भिडिअफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थिनानै होनो सानदों नोंथांमोना नायलांदो माबादिमोन बिसोरो आरो बिसोरनि आन्दोआव सोर बसदों नोंथांमोना एसे बुजिनोबो हागौ आरो ना नायलांदो बिदिबा भिडिअखौ नै नुबाय मा लादों आखायाव मा लोंदों बा डेन्जार पार्टि ना पार्टि अन द ग्राउन्ड साइड वाव नैबे फट'आव नोंथांमोना नुबाय जानांगौ नि सोर दङ नुखाबाय दा आसोल दंफां गुदिया बेसोरनो ना रायजोफोर नाय दा बिथांमोननि जाथाया जि जानानै थांबाय दा उन्दै बैसोनि बिथांमोना गबाय ना बिथांमोनाबो गावसोरनो निमाहा बिदों होनदों लोगोसे बिथांमोननि न'खरनि मानसिफोरा बिथांमोनखौ लांफैजोब्बाय दा खोथा बाथ्राया जाहैबाय जायफोरा बिथांमोननि आन्दोआव थानानै फैसा खामायदोंमोन बिथांमोनखौ नागिरनांगौ आरो एबारनिफ्राय बेफोरबादि मोनोब्ला खोनाबाय जानांगौ नोंथांमोना गोबां भिडिअआवनो होगासिनो मानसिफोरा न' एक्सक्युज ना बेयाव खोथा बाथ्रा गैया नाथाय बेहा साजाया डाइरेक्ट मोनगोन हयथ' जेलाव थांनांगोन हयथ' बुख्रुब बुसि खालामजानोबो हागौ आरो ना जायफ्रा बिनि आन्दोआव दङ गनायाव गैला नोंसोरो सोलायनो रोंबा गगोन मोजांखौ मावनो रोंबा गसिगोन किन्तु नोंस्रा वार्निं बे जाथायनि गेजेरजों नोंथांमोनखौ सोलायनो खाबु होदों बे जाथायनि गेजेरजों नोंसोर सोलायनो रोङाबा सानना नायदो नोंनि जिउआ मा जागोन नोंनि जिबनाव मा जालांसिगोन आरो नोंसोरनि सायाव बेसेबां जे ना नोंसोरनि सायाव बेसेबां जे नोजोर दङ नोंसोर गमबो मोननाय नङा ना साबधान माबा जेनेबा इमान गिदिर एक्सिं दिबिलायनो ओमफ्राय इसोरनो माने सानांगौना इमान साननो गोरोंफोरानो बिदि डाइरेक्ट साननो गोरोंफोरानो बिदि भिडिअ होयो नामा सोरबा मानसि मोजाङा खर' जुदि मेलेम दङबा भिडिअ खालाम खिन्थु बिदि आपल'ड खालामना होनाङाथ' बारा खालामना होनाङा नोंसोरो जुदि रायनानै बुजायनानै दोननांगोन माबा मोनसे भिडिअखौ भाइरेल खालामगोन बेफोरदि मोनसे थायो आरोना किन्तु डाइरेक्ट होनाया इसोरना अफार जायो माने मार गावसोरखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों नामा बेनिफ्राय दा आङो बेखौनो बुंनो सानदोंखि आं रावखौबो जेबो गाज्रि फोरोङाखै माने मा लिरदों नायनि लाइफ दङ ना इसोरनियाबो जेनेबा माबा मोनसे भुला जाखायो मानसिफोरनि सायाव मानसिया भुल खालामाबा माया खालामगोन बेखौ भुलखौ माने खोथाया जाहैबाय ना भाइरेल खालामनो नाङामोन होननाय बाथ्रायाबो मोनसे ना लोगोसे बिसोरखौ हमनो हानायखौनो बिराद गोदो खामानि मावनाय बादि मोनदों नामा होनलायलायनाय बेफोर बाथ्राया मानि थाखाय ओंखारखो मा जाहोनाव ना भुल खालामाबा माया खालामगोन बेखौ भुलखौ माने खेबसे माने चान्स होनांगौब्रा इसोरखौ नुबाय रायजोफोर चान्स होग्रा मानसिखौ नुबाय चान्स होग्राया बेनो हा नै मोनसे बाथ्राया जाहैबाय चान्स होनांगौमोन बिसोरनो चान्स बेफोरबादि खामानिखौ होनो चान्स होनांगौमोन ना लाइ होनांगौमोन बिसोरखौ बेबायदि मावलांबाय थानो जाहाथे जों बिसोर आरो गुबुन
ना गुबुन सिख्लाफोरखौबो गुबुन उन्दै गथ'फोरखौ बेबायदि गुवाहाटियाव लाबोनानै बेफोरबायदि खामानियाव बाहायनो हायो बेबायदि चान्स होबाय थानांगौ नामा बिसोरनो ना आब'थान बेफोरबायदि ना बेफोरबायदिनिफ्राय आब'थान चान्स होनांगौमोन नोंनोबा ना गुबुनखौबो लाबोबावनांगौ आरो बेबायदिनो ना चान्स होनानै बिसोरो 5-10 हाजारनि उन्दैखाय आरो बिथांमोननि आन्दोआव थानाय गिदिर गिदिरफ्रा लाखनिया खोनानो मोननाया 3 लाख बेफोरबायदियाव जानो हागौ आरो ना थ' बेफोरबादिनिफ्राय हाबथान खालामजोबनांगौ सासेखौबो नागारनाङा ना सासेखौबो नागारनाङा बेफोरबायदि मानसिखौ समाज बेरेखा खामानि बेफोरो गासैखौबो आवलायजोबनांगौ गासैखौबो साजा होजोबनांगौ हमजोबनांगौ सासेबो एंगारनाङा सालाफोरखौ दा जाय मानसिखौ जों नुदोंना मोनसे गिदिर फ्लेटआव थायो बिसोर ना बिसोर साख्रि मावो ना मा मावो मानि फैसाजों बिसोर 20-30 हाजार 10 हाजारनि फ्लेट बायना थानो हादों मान्थलि ना आसोल गुदियाव बेलेग दङ गुबुन दङ ना आन्दोआव गुदियाव दंफां गुदियाव दा बेफोरखौ बुफ्रुनानै गारनांगोन रायजो राजा नोंथांमोन बुफ्रुनानै गारथारनांगोन बेफोरखौ साला रायजो राजा नोंथांमोन आं दिनैनि भिडिअखौ बेसेबावनो दोनथ'नाय जासिगोन गोलाव खालामलांबाय थाला भिडिअखौ थ' जोङो ना नाजानांगोन जोंनि समाज बेरेखा खामानिफोरखौ जोंनि समाजनिफ्राय बोखारनो बेल' नङा निसा बुस्थु लानाय फेग्रा मुवा बेसाद लानाय बेफोरनिफ्रायबो जोङो जोंनि समाजखौ रैखा खालामनानै दोननो हानांगोन गोग्गो समाजखौ जों दानो हानांगोन बेफोरबायदिखौ जोंनि समाजनिफ्राय गोजान खालामनानै बेखायनो जोङो नाजानि ना जेसेबां हायो समाज बेरेखा खामानिखौ जोङो बोखारनो फोजोबनो नाजानि आरोना थ' रायजो राजा नोंथांमोन बयबो खौसे जा जै बर' हारिनि जै थ' भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय बयनिसिमबो साबायखर अननानै बयबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामगोन लोगोसे नोंथांमोना बोरै मोनदों बाथ्राफोरखौ बोरै जानांगौ कमेन्ट खालामनानै खोन्थाहरगोन अननानै थ' नोंथांमोन बयबो लाइक साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव थ' आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय लोगोफोर